जोबोद गोजोनथाव बाथ्रा आं गसाइनि अननायाव आरो रायजो राजानि अननायाव बे गहपुर हालामाव जोंनि आंगोनि आंगो जोंनि बर' हारि बे थानाय थावनियाव बोसोरफ्रोमबो आं रंजालि बैसागुआव फैनानै दुखु सुखु आं बाहागो लाफैनो खाबु मोनदों आरो देग्लाय जोंहा बर'फुख्रि हारिमु आफादा खुंनाय गुंगा सेथि रंजालि बैसागु फोरबोआव आङो बाहागो लाफैदों बे ओनसोलनि गासैबो बर' रायजो राजाफ्रा जोबोद हारि अनफावरि गावनि हारिमु गावनि राव थुनलाइ गावनि सिनायथि बिथांमोना बजबनानै गोलाव सम रायजो जाबोगासिनो दङ थांनाय गोलाव सम बड'लेण्ड सोमावसारनायावबो बे ओनसोलनि जोंनि बर' रायजो राजाफ्रा मैखोमै बाहागो लादोंमोन आरो बिथांमोननि गोबां अबदान दङ आरो दिनै बेहाय जोंनि बिटिआर सुक्ति जानायनि उनाव 60खान गामिया हाबबाय आरो माखासे गामिया हाबनो दंबावो बेखौ लानानै जोङो दिनै एसे रायजोबो जिरायदों आरो जोंनि फैबाय थानाय समनि जि 60खान गामिया बोरै एडमिनिस्ट्रेसनाव बोरै जागोन बेखौबो सावरायदों आङो बिथांमोननो जोंनि जि मावनो गोनां खामानि बेखौ रोखायै फोरमायनानै होदों आरो दिनै आङो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो नैबे बर'फुख्रिनि जि आद्राहै लुफुंजानाय जि जौस्रां आं बेखौ देग्लायनि बिटिआर सरकारनि बाजेटनि गेजेरजों आं लुफुंनानै होगोन होननानै बिथांमोनखौ फोसावदों आरो बे जायोब्ला बिथांमोना गोबां सुंस'गोन जिहेतु जौस्रांखौ नांगौ आरो बोसोरफ्रोमबो बिथांमोना बे हाबाफारिखौ खुंबाय थादों आरो बेनि अनगायैबो आङो सेरिकालचारखौ नायो हिसाबै बे 60खान गामियाव हाबनाय बर'फोरनिफ्राय आं 100 जन एम्फौ फिसिग्रा आइजोफोरनो रांखान्थि अनसुंथाइ होगोन होननानै आं दिनै बुंदों आरो बिथांमोनखौ थाबैनो लेखा बिथांमोनखौ आंनो गथायनो थाखाय खावलायदों बेनो बैसागुआ जाबाय जोंनि बर' हारिनि बयनिख्रुइबो आंगो बयनिख्रुइबो अनजालु बयनिख्रुइबो रंजासिननाय बोथोर बा फोरबो रंजालि बैसागु आरो बियो बर'नि माहारियारि फोरबो बे फोरबो समाव जोङो गावनि दुखु दाहा गाज्रि मोननाय बेफोरखौ ज्राब गाननानै जोङो खनसे बयबो रंजायो आरो बेबायदिनो जोंनि गोसोआबो जानांगौ सोरखौबा गाज्रि मोनदोंब्लाबो जों निमाहा होनानै जों खौसेयै जोङो आवगायलांनांगौ आङो मिजिंथिगोन नैबे गहपुर ओनसोलनि बर' रायजो राजा बिथांमोना फैबाय थानाय समाव जौगालु खामानियाव बिथांमोना जाफुंसार जागोन बिथांमोननि न'खर संसार लेखा फरायनाय आबाद मावनाय फालांगि मावनाय गासैबो जाफुंसारदों आं बेखौनो खावलायो जि पलिटिकेलि बिथांमोना माखासे समाव जोंनियाव सिगाङाव फैनानै माखासे खामानिफोरखौ मावफुंजोबनो हायाखै दासिमबो मावफुंगोन होननानै बिथाङा मा बुंनो बिटिआर सुक्तिया 5 बोसोर जालांदों बिटिसि सुक्तिया 22 बोसोर जालांबाय नाथाय 5 बोसोराव बेयो मोनसे रेकर्ड जे बिटिआर सुक्तिनि जिफोर दफाफोर एसेबांखिनि थाबैनो माखासे दफाफोरा मावफुंजाबाय दस्रा सुक्तियाथ' बिदि मावफुंजायाखैमोन दा बेखायनो आं रायजो राजाखौ खावलायगोन जे बिथांमोना सोरनिबा बुंनायाव सोरबा राजनैतिक मुलाम्फानि थाखाय हयथ' सोरबा ओरैनो बाथ्राखौ आलादायै बुंफैगोन नाथाय बिटिआर सुक्तिनि जिफोर दफा दङ बेखौ मावफुंनो थाखाय जिफोर सागानगिरि आफादफोर लोगोसे जोंनि बिटिआर सरकार बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव सानफ्रोमबो आसाम सरकार भारत सरकारजों सावरायनाय आरो बिथांमोनखौ जेरै हायो जोङो नारसिननाय खामानिया सोलिगासिनो दङ दा बेखायनो बिटिआर सुक्तिनि गासैबो दफाया जाफुंगोन नाथाय किसुमान दफाफोरखौ मावफुंनायाव एसे सम आरो टेकनिकेलनि एसे खोथा थायो खामानि थायो दा बेखायनो बिनि थाखायबो एसे रायजो राजाफ्रा नेनांगोन आरो रायजो राजाफ्रा दिनै हाखु दाखु खालामाखै जायफोर गामिया बिटिआराव हाबनो गोनां बिथांमोना हाखु दाखु खालामाखै नाथाय दस्रा मानसियासो गावनि हयथ' राजखान्थि लाबालाबनि थाखाय बा सोरखौबा गाज्रि मोननानै हयथ' बेबायदि सुक्तिया जानाय नङा सुक्तिनि दफाफोरा मावफुंजानाय नङा होननानै हयथ' बिदि बुंफैनो हागौ नाथाय आं खावलायलांगोन दिनैबो जे बे ओनसोलनि जेसेबांखिनि जोंहा हाबनो गोनां गामिफोर बेयो थाबैनो हाबगोन आरो एडमिनिस्ट्रेसन लाइनावबो जों थाबैनो बिथांमोननि खाबु बायदियै जों बेखौ बेंनायनि थाखाय जों राहा गंबेसे गामिजों बैसागु मेला खुंनाय जादों आरो माबायदि हाबाफारि लाना खुंदों जोंनि बर'फुख्रि हारिमु आफादा जोङो बर'फुख्रि हालामनि सिङाव थानाय गासै 30थासो गामिखौ लानानै जोङो बोसोरफ्रोमबो खुंबाय थायो देग्लायबो जोङो गासैबो बे 30थासो गामिफोरखौ लेंहरनानै दिनै बैसागु मेलाखौ खुंनाय जादों दिनै जोंनिया देग्लाय बोसोरनि बैसागु मेलाया खुंगा जिसेथि बे खुंगा जिसेथि बर'फुख्रि हारिमु आफादनि बैसागु मेलायाव जोङो माखासे खेला दुला होदों बिदिनो आरो माखासे बिदिनो उन्दै गथ'फोरनिबो दोरों बोनाय थालिर गाखोनाय दाउ हमनाय बेफोरखौ जोङो होदों
जोंनियाव माने खाम दामनो गोरों बा दोरोङारि दामजु दामनो गोरों गैजोबैखाय बिसोरनि थाखायबो जोङो रेकर्डजों बैसागु मोसानायनि खाबु खालामना होदों। बेजों लोगोसेनो गासैबो रायजो राजाफोरखौ जोङो जोंनि बे खुंगा जेसेथि बैसागु मेलायाव बिथांमोनखौ बरायो। गाहाय आलासिया मोनसे हारिमु आफादनि थाखाय मोजां रादाब लांदों मा बुंगोन रिटायार गभर्नमेन्टनिफ्राय? जोंनि गाहाय आलासि मानगोनां इएम दावबायसा बर' सारा मोनसे मोजां खोथा होलांदों जोंनि बर'नि हारिमु आफादनिसिम। माने जोंनियाव मोनसे आद्रा थानाय जौसां दं, बेखौ बिथाङा फैबाय थानाय समाव लुफुंनानै होगोन होननानै बिथाङा दिनै डिक्लेयार खालामदों। बेखौ मा थांखि लानानै बे मेला फाथिनाय थांखियाथ' बेनो माने बोसोराव जों खेबसे बयखौबो धोरोम राव गेदेर उन्दै रावखौबो बासिलायालासिनो माने गासिबो खेबसे जोंनि ओनसोलाव जयै लोगो हमलायनानै बैसागु बरायनाय बा बैसागु बिदाय हरनाय बे थांखि जोङो बेखौ लानाय जाबाय थायो। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। बयखौबो थ' बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटा हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान। थ' बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ, जेरै जोङो जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन। थ' जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन, एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं। एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंगौसार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PG DCA, DCA, CCA, जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेन'ग्राफि विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव सोलों लानो थाखाय नोंथाङा 9394 796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।